Good morning to all. Bodo Crime News 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। आं नोंथांमोननि एंकर एस आरो दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङाव दं सिडली उफ्रा बिसायख'थिनि थाखाय इउपिपिएल सरकारनि बेरेखा दोलो बिपिएफआ सुध' बसुमतारीखौ बिजाथि फोसावबाय। बिपिएफआ बिसायख'थिनि सिगां सिडली बिधान सभा बियाबनि थाखाय गावसोरनि बिजाथिनि मुंखौ फोसावबाय। दोलोआ सुध' बसुमतारीखौ बिजाथि फोसावबाय, जाय इउपिपिएलनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मनि हेंथायै गेलेगोन। बिनि सिगाङाव मैया इउपिपिएलआ निर्मल कुमार ब्रह्मखौ सिडली मासियाव बिसायख'थि गेलेनो थाखाय मुं सायख'यो। बिधान सभानि बिसायख'थिया 13 नबेम्बराव जागोन आरो 23 नबेम्बराव साननाय जागोन। गुबुन फारसेथिं सोलिबाय थानाय दान्थे-बिदान्थेनि आरो इसिङारि जेंनाफोरनि गेजेराव आसाम गण परिषद (एसजिपि) आ फैबाय थानाय बङाइगाव उफ्रा बिसायख'थिनि थाखाय बङाइगावनि बारग' एमएलए फणिभूषण चौधुरीनि बिसि दिप्तिमयी चौधुरीखौ बिजाथि महरै फोसावबाय होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। दायो सिडलीनि थाखाय इउपिपिएल आरो बिपिएफनि दावहायाव बबे हानजाया देरहासार जानो हागोन नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायनो हागोन। नैथियाव दङ बिटिआर ओनसोलनि साख्रि नागिरग्रा लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बिटिआरआव टेरिटरियेल आर्मि थिसनथाइ रेली फोसावदों। रेलीआ नबेम्बराव जागोन। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला ओनसोलारि रौनिया हानजाया बिटिआरनि गासै मोन 5 जिल्ला कक्राझार, उदालगुरि, तामुलपुर, चिरां आरो बाक्सा जिल्लायाव गोबां थिसनथाइ रेली फोसावदों। जुदि नोंथाङा 8 क्लास पास एबा 10 क्लास पास, अब्ला हादोरनि सिबिनो मोनसे खाबु मोनगोन। रिपर्टनि बादिब्ला बिटिआर ओनसोलनि जिल्लाफोराव रेलीनि सम खालारफोरा जाबाय थिसनथाइ रेली खालार 22 नबेम्बर कक्राझाराव जागोन, 23 नबेम्बर उदालगुरि, 24 नबेम्बर तामुलपुर, 25 नबेम्बर चिरां, 26 नबेम्बर बाक्सा। बांसिन फोरमायथिनि थाखाय गोसो गुदुं बिनायसाफोरखौ मावख'गिरियाव टेरिटरियेल आर्मिनि वेबसाइटआव थांनो एबा गावसोरनि जायगायारि थिसनथाइ मावख'जों सोमोन्दो लाखिनो हागोन। थामथियाव दङ उत्तर प्रदेशआव खरबासतनि उखैहाब थानायनि उनाव आइजोआ फिसायखौ बिस होनायनि अजद। उत्तर प्रदेशनि खरबासतआव मोनसे सोमोनांथाव जाथाय। सासे आइजोआ फिसायनि गोलाव जिउनि थाखाय बावनाय मोनसे हिन्दु फोरबो खरबासतआव उखैहाब थानायनि उनावनो गावनि फिसायनि जाग्रा आदारखौ बिस होदों। बुथारजानाय सुबुंनि सिनायथिखौ 32 बोसोर बैसोनि शैलेश कुमार होनना मिथिनाय जादों, जाय गावनि बिसि सबिताजों जुलिनि जेंनाजों मोगा-मोगि जानांदोंमोन। रिपर्टनि बादिब्ला फोरबोनि सानाव शैलेशआ खरबासत फालिथायनि थाखाय थियारि खालामनायाव मुखुबमोन, जेराव सबिताया दोरोङारि उपवास फालिदोंमोन। बेलासियाव जेंनाया बांदोंमोन जेब्ला सबिताया गावनि उखैहाबनायखौ सिफायनायनि एसे सिगां जरायाव दुंहाव बाथ्रा दान्थेलायनाय जादोंमोन। बिथांजोआ अजद होनाय बादिब्ला शैलेशनो जाहोनायनि सिगां मेकर'निक बिस होदोंमोन। दुखुनि बाथ्रा दि बिस गोनां आदार जानायनि दान्दिसे उनावनो शैलेशनि देहाया गाज्रि जानो हमो। बिथांनि नखरा बिथांखौ थाबैनो देहा फाहामसालियाव लांदोंमोन, नाथाय फाहामथायनि समाव बिथाङा बिसनि गोहोमजों जिउ गोमायो। गावनि रुंसारि जानायनि सिगां शैलेशआ मोनसे भिडिअ'आव बिबुंथि रेबगान्थिदोंमोन, जेराव बिथाङा सबिताखौ बिस होनायनि दाय होदोंमोन। दायो नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। ब्रैथियाव दङ मिशन फिन रोखोमदां बिथांखिनि गेजेरजों मैया कक्राझारनि सेरफांगुरियाव बारग' एनडिएफबि फोरनि माखासे क'अपारेटिभ ससाइटि आफादफोरनो 24 लाख राङारि अनसुंथाइनि चेक राननानै होदों बिटिआर सरकारा। बारग' एनडिएफबि केडारफोरखौ गोहो होनो थाखाय मोनसे मख'जाथाव आगानाव। मानगोनां मावफुं सोद्रोमा श्री धनन्जय बसुमतारीया गाहाय हाबाफारि मिशन फिन
रोखोमखांनि सिङाव रेबथुमजानाय क'अपारेटिभ ससाइटि आफादफोरनो 24 लाख राङारि अनसुंथाइनि चेक राननानै होयो। मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा श्री प्रमद बर'नि नोजोर गोनां दैदेननायाव बिटिआर सोरखारा बारग' एनडिएफबि केडारफोरनि थाखाय अरायथा जिउ राहानि खाबुफोरखौ जौगाहोनो थाखाय रादाय। बे राङारि हेफाजाबा समबाय आफादफोरखौ रांखान्थियारि खाबुफोर सोरजिनायाव मदद होगोन, ओनसोलाव गाव दिदोमथिखौ बांहोगोन होनना खौरांआव मिथिहोनाय जादों। बड' क्राइम निउज 24 खौ नायनायनि थाखाय साबायखर। सानफ्रोमबो बड'लेण्ड आरो बिनि बायजोनि खौरां आरो आपडेटनि थाखाय बड' क्राइम निउज 24 चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला।